खुलुमबाय लोगोफोर जोङो दिनै सोलोंगोन टु वे सुइच लागायनाय बे टु वे सुइच ना मोनथाम टार्मिनेल थायोना बे मोनथाम टार्मिनेलावहाय बोरै लागायगोन जोङो आरो बेखौ जों बहा बाहायो जों दिनै बिनि वायरिंखौ सोलोंगोन माबोरै खालामो आरो बेखौ मायाव बाहायो नोंथांमोना नायबाय था बेखौ जाहैबाय स्टेयारकेस जेन'बा बिल्डिंनि सिरियावहाय बाहायो बेखौ जेनेबा बिल्डिंआवहाय थांलाय फैलाय सुइच अफ अन खालामनो प्रब्लेम जायो नालाय जेन'बा गाहायनिफ्राय गोजौआव थांनानै गाहायाव फैनानै अफ खालामनो दिगदार जायो जेनेबा गोजौआव लागायबाबो जेब्ला बाहेरायाव थाङो होमबा गोजौआवहाय बन्द' खालामनानै गाहायाव बन्द' खालामफैबा खोमसि जायो थाबायबोनो खोमसि जायो बेनिखायनो बेवहाय मा नांगौ गोजौआवबो मोनसे सुइच गाहायावबो मोनसे सुइच नांगौ दा बेनिखायनो बिदि प्रब्लेम जायिनि थाखाय दा नैबे सुइचखौ बानायदों दा बेवहाय जाहैबाय मोनथाम टार्मिनेल थायो नै मोनथाम टार्मिनेल दा बे गासिबो फेसजोब दा बेवहाय बोरै कानेक्सन खालामो आं बेखौ नोंथांमोना देखायगासिनो बिदिब्ला नोंथांमोना नायदो नै जेन'बा बे जाहैबाय सिरि बिल्डिंनि सिरि बेयो ओमफ्रायहाय सुइचखौ जोङो नैबे गाहायाव मोनसे गोजौआव मोनसे लागायनांगौ जेनेबा नै आं लाबाय गाहायाव मोनसे गोजौआव मोनसे दा बियो बोरै अपारेट जागोन नोंथांमोना नायदो जेन'बा आङो गाहायनिफ्राय थांबाय गाहायाव थांनानै बिल्डिं गोजौआव थांनांगौ आरो गोजौनि फ्ल'रावहाय होमबा आङो बेखौ अन खालामबाय अन खालामबा लाइटआ जोंबाय दा गोजौआव थांनानैहाय जेनेबा रुमाव हाबहैनांगौ नालाय दा रुमाव हाबहैबा जों बेखौथ' अफ खालामना थानांगोन ना ओंखायनो जों बेखौ अफ खालामबाय जोङो रुम सिङाव थांबाय दाना रुमनिफ्राय ओंखारफिननानै जोङो बायहेरायाव थांनोबा मा खालामनांगौ जों बेखौ अन खालामबाय बे जोंबाय होमबा जोङो सिरिजों थाबायबोनो हाबाय स्रां जाबाय नालाय बिनि उनाव जोङो बिल्डिंनिफ्राय गाहायाव ओंखारखांनाय लोगो लोगो जों बेखौ अफ खालामना होबाय होमबा बे सिरिनि लाइटआ अफ जाना होबाय बिदिनो बे अफ खालामदो बेजों अन खालामदो आरो नों बेजोंबो अफ खालामनो हायो अनबो खालामनो हायो बे मोनसे दा बेनि वायरिंआ नै बोरै जादों नायदो बे फेस नै बे फेस माने बेजों फेस खालामगासिनो दं बे फेस नैबे गेजेर दा अफ जाना दङ नैबेजों अन खालामबा बे जोंफैगोन आरो दा नै कारेन्टआ बिदिनो जाना दं नालाय बेयो नै बेयाव जोंगासिनो दं नै नैबावहाय अफ जागोन बेयो नैबेजों अन जाना दं बेजों दा कानेक्ट जाना दं बेवहाय नैबावबो जोंगोन नैबे मोननैया अफ जाना दङ होमबा नै गाहायनिजों गाहायनि सर्ट खालामना होदो गोजौनिजों गोजौनि सर्ट खालामना होदो ओमफ्रायहाय सुइचनि मोनसेनिफ्राय जोङो साप्लाइ होगोन नै सुइच मोनसेनिफ्राय जोङो फेसखौ लाबोबाय सोबाय जों सुइचनि गेजेरनियाव आरो मोनसेखौहाय जों बाल्बआवहाय हैगोन जोङो बेनिफ्राय नै मोनसे थांबाय नै दा बेवहाय लाइट फैथ'वाखै माने अन नङा दा अफ दङ नैबे जाहैबाय निउट्रेलखौ जे जों कानेक्ट खालामनाङा निउट्रेलखौ डाइरेक्ट खालामना होबानो जाबाय निउट्रेलखौ सुइचखौ जोङो गोसोआव ला सब समाय फेसआवहाय लागायो फेसआवहाय बे फेस नालाय जों फेसआवहाय जोङो सुइचखौ लागायगोन दा नै नायदो आं सुइचखौ अन होनोसै बेखौ अन हरबाय आं होमबा बे जोंहैबाय बे जोंहैबाय नालाय नै दा होमबा कारेन्टआ नैबेजों खारगोन दाना बैयो काट जालायबाय बेजों खारलायबाय नै कारेन्टआ बेजों खारना दं नै दानिया बेजों खारनानै बे ओरै फैगोन दा नैबाव जों फैबाय नै होमबा जों बे कारेन्टआ बाव गैला नैबाव दं बाव दं बेयाव दं दाना जोङो नैबेजों फैनानैहाय जों बेखौ खोमोरनो हालायबाय गोमोरलायबाय होमबा नैबेजोंहाय साप्लाइआ अफ जालायबाय नै होमबा कारेन्टआ नैबाव थाबाय बाव गैला नैबाव दङ नै बाव कारेन्टआ थागोन बाव गैया आरो बावबो गैया बानायना लादो एकदम सिम्पोलथार गेजेरनिफ्राय जोङो मोनसेखौहाय बाल्बआव लागायनांगौ मोनसेजों साप्लाइ लानांगौ